chini bubagra administrator ngan musungya bo mia ba no saka kai clear je bubagra administrator edisini ungla এবং जोंबो बनो सापर्ट खायो महाराज जे एडिसनि उनको जे एडमिनिस्ट्रेशन उनको जोंबो नाया काई ताबो आं ताकिसा कक सानानि नायमानि गाकाय कयेकदिन आगे माने थानाय 5 तारिख एप्रिल 2020 सेनन पत्रिकायाव कायसा कक साका तामा पाहाड़े जिगासा पयला जाति एखन कय नै अमन एगेंस्ट चिनि उनको एडवोकेट अरूप देवबर्मा केस कैसे फाइल खाइका निया उनको थानाव कैका काय अमतिरंग न चिनि बुबागरन एगेंस्ट वो पट्टा त्रिपुरा हिंदी कैका काय नि सेनजन पत्रिका हिंदी बा विभिन्न पत्रिका र गमति न काइ तंगो पयला जाति उलो पार्टी এখন কই रखनि गोबां मा काइ तंगो ए समस्त कन्स्पिरेसी एकेर पुरे एक बुबागरन मुंगतो बुबागरन तांगास टारगेट बो ताबो राजनीतिक व्यक्तित्व या वो कैसे एक नन पॉलिटिकल ऑर्गेनाइजेशन तुई तंगो बन तांगास टारगेट मा खाइका जो तो पार्टी तंग बनो टारगेट खाय तंग तंग बुबाग्रान थाने अमनो तंगो बुबाग्रा चिनि दफाना हामजागो चिनि दफाने दुख कष्ट न बो बुजियो नायो खनाकाय खायक जागो असुस्थ क्लाय तंनाय रंग तलांग चिकित्सा खालायो उ फातानि फाइने रंग माइमो जाय नखाय लामावो हरदि बरबो जाय थांगै माइचारिवो माइ बागैयो रांकरिं तंखा जों नगबारा रिमाया हे खनाकाय बो रां रि हजावो अमन बुबाग्रानि दोष अ चिनि दफाना हामजांगानो चिनि बुबाग्रान दोष आबनि बागैनो चिनि बुबाग्रान विभिन्न राजनैतिक दल विभिन्न अंकरक मथारक ताबो मकल कियरजक दं मकलनि फनुं जागो सुतरां जों आबरनो मांगनाय आं सानानै नाय जे रिजनल पार्टी तिनि विभिन्न समय तिनि दफानि बरनो कक साका तिनि आराय बोसोर बर कुनु खलायमिया तिनि त्रिपुरालेण्डनि कक साका तिनी उंया तिनी बरक हाई पावर कमिटी ओताम दिखा टेरिटोरियल काउंसिल बंगनि जे मेमोरेंडम सबमिट खालामनो 35 नम्बर दाबी ओताम त परि नायला बंगनि जे दाबीनि बय जे मेमोरेंडम कपि आन थानि तंगो 35 ओताम त बर टेरिटोरियल काउंसिल सानो त्रिपुरालेण्ड छान्या गाय अमो छिमिया बर आगि साका एनआरसी केस सिंगो खालायनाय सीएबी केस सिंगो खालायनाय खादा खालायका बर खालाया सुतरां बरनो ताताल साकांकाय लुचिनि लुकुरो अराय पराय उंगो जाहाते चिनि बर रंग अराय पराय खायातै आं बरनो कयजावो नर काटाल कक्का सादी चेंग्रा कक्का सादी साकांकाय चिन बर अराय पराय उंगो आबर खायमानि चाया जुदि राजनीति खायनायका कुबै कक्न साइ खायदि मानमानि कक्न खायदि जेता रिमा मानि जों रिमानो आबनो खायदि किन्तु जों आराय बोसोर थांगा तिनि कुनु मुकुमु नुगिया चिनि दफानि तिनि माधव बारि चमुनिबो चिनि बर रक सीएबी केस इनको न सीएबी बिल न कासुनान बागै आन्दोलन खान्थिनि ककजाखा बोथार आरो थैलिया ईश्वरनि खायरंमानि बिनिको माने नायकिनिबाय किन्तु माधव बारि जे कगनाय जे दागिनाय तिनि नों दफाना हामजांनाय हाना हामजांनाय नों तिनि खरचा दागिनाय न तिनि सस्पेंशन खालायमैया मन्त्रि सभा तंतै अमना हाइलाचिमानि तमतं मनि हाइलाचिमानि तामतंग सादी दफानि कक सावै मिनिस्टार उंगानि परे खरचा चिनि दफानि बर 5-6 जन कगै खिकलाय रिमानि यागुलो खरचा पुलिस अफिसार न सस्पेंशन खाइमिया दागिनाय न अमनि साइ लासिमा कत तामतंग तिनि चिनि बर र ककजाखा जे कुनु हांजाखाय न खुमुलुं हस्पिटाल को थांगो किन्तु नों आराय बोसोर क्षमता अंखा तिनि खुमुलुं हस्पिटाल न तांगि कतर खाइजेगा तिनि आरो एक्सरे मेसिन करे तिनि जे कुनु अंकनि इंको करे तांगै गरै नर क्षमता फाइना नागलावने किसु कक साकाब्ला ताबु तांगै पयमाया आ ताबु खाय क्षमता 17 तारिख लेफ्टफ्रन्टनि क्षमता पाइथामनि यागले ताबु खाय साब जुनाल रंनि क्षमता कमिटि र खालायनान कक साइतंसो तिप्रासान कक खायसा सालिया आ खुमुलुंगो मेडिकल कलेज खुलुंनाय कक खाय पगैस थांका दफानि कक खाय पगैस थांका क्षमता से अमो सिमिया साना नङानि किसु तंगो माइरम बाग खेलायथिनिबो अ जे ताबो कोरोना भाइरस नि माइरम बाग लायथिनिबो गोबां मा जागाव तैना आनि आनो फोन खायसावो आनि एलाकावनि कोंना आं सावनो जोंबो आनि फेमिलि न चिनि फेमिलि न होतेबो संगरिखा गोबां मानो 10 केजि खाय ताइ समरगबो संगरिखा महाराज नंगैबो आं आनि एलाकाव बाखा किन्तु जारा बय बांनाय बयनि रिजनल पार्टी रंनि बांनाय र फायै सिंनो सापायो जोंनो बाल्टें टां सुजागबाय 5 केजि खाय रिउन सामानि नगा थां सुमानि 3.5 केजि सिंगो काका जों 3.5 केजि मानो अमो सिमिया
মাইরুম কাহাম তো মাইরুম কাহাম বাই হামিয়ানো সাপু লই দিব আনে এলাকানো দিব মাইরুম পাই বাজানি কাহাম বাই হামিয়ানো সাপু লই আবনো দিব অনেক টিপ্রাসা আবনো কই মালিয়া চাই মালিয়া আবনো তাম খাইকা বরক জোয়াক বকখাপু জোয়াক বুতক সঙ্গই ফালকা আবনো চাই মাইয়া হেনে আমতি গঠনাर टंगु ओंखाय आबोनि बागैनो जों लाखिनानै नांगौ ओंखाय तिनि बरक दफानो बुसि खायका खाया किन्तु क्षमतानि बागै तिनि बुफां टट बागै स्राबै दंगौ साबनो स्राबै दं जे बरक तिनि दफानो सकमरनाय हिं दंनाय जे पार्टी तिनि दफानि हामिया गाहाम नायमैया আমतैनो बरक तिनि क्षमतानि बागै बुफां टट बागै स्राबै दंगौ आबोनो कायसा कक दंगौ तिनि दफानि आगियो जे सरदा हान खायनाय गाय जारा दफानि कक सानाय हानि कक सानाय तिनि बरक टाटा मुंखा सुतरां जों आबोनो कामका बुजिनो नांगाने गाय ताय आंकाम सानाय अमनो जों जे बुबाग्रानि तिनि जे एजेन्डा तिनि त्रिपुरा मथानि एजेन्डा दंगौ जों बुसकांनि सालो तिनि एजेन्डा तिनो जों सामुं दांनाय बुबाग्रा ताबो जुदि गारि गुरा बा प्लेन रक चलिखाय दाखिनो फायना आनमिया साकाबो आं खाख्लायो बुबागारा फायमानि परे चिनि खोटालखाय चबानि बोटां साख्लायनाय चिनि सामुंनि बोटां साख्लायनाय जों बुबागारानि कक बायनो जों चलिनाय गाय बुइ अराय पराय जेसेबानो खायनानि बागै जोंनो कक साय दंथुन जों अराय पराय उंयावै बिब्रान्त उंयावै जों बुबागारानि दिग निर्देशना बेनो जों बुसकांनि साला सामुं दाङै थानाय जों केबनबो किदिया चिनि बुबागारा जे सावो जों आरो न थाङै बुंखौ जाति कलायलायनाय एबं चिनि दफानो जतुदुक पारे जों सिंगो खायनाय गायता कायसा ककंखा ताबु आं पाइथागो मुखिसा सानानि नां दंगो ताम हिंगाकाय ताव फातार हाव चिनि बरर गोबां मा कसाजाक चिनि बुबागारा अनेक चाइतखा आंनि जिबो अनेक किसु चाइतखा गाय किसु किसु बरन टु फैता साधारणत इ पास माइनि बागैसे ताबु चिनि बरर फाइमेया बेंगालुरुनि फाइमेया केरालानि फाइमेया दिल्लीनि फाइमेया मुम्बाइनि फाइमेया मणिपुरनि फाइमेया बा गोबां मा जागाव ताबो हायद्राबाद रबो कसाजाक दंगो गाय जेता दफानि बरकनि कक सानाय दफानि कक सानाय हानि कक सानाय ओ इ पासनि बेपारो खाय बरक ताङै कायसापना कुन खायमिया आनि थानि मिया भिडिअ कायसे रेकर्ड दंगो अमनबो जुदि आं जारा एक रंन कयजो जारा मिडिया रंन नरक बाबो तामि रिमान आं नं थानि रहनाय एगाकाय नरक आबनो तामि रिमानो जे एकजन दफाना हामजानाय मिनिस्टार बाय कायसा बरक बेंगालुरु दाबर तंनाय कक सालायमानि केरालाव दाबर तंनाय कक सामानि अपनि रेकर्ड दं नर खनाय नदि ताताला साको कमतिके बिबन्न जागने रिपोर्ट आं सालबुरुबुरु मानै दंगो काय बरक दफाना नासिन हामजा तंखाय दफानि बागासिन वानसुगै तंखाय अ जिकुन सासा सामुंनो अ इ पास गसाय तंमानो तां बर क्लियर खायरिमाया आरो बरक माइमुसाया आरो नक बारा रिमाय तिखाय रिजागो बिबन रेल स्टेशन तंगै माया उंकलायमान का बुबागारा नासे साचु नन पलिटिकल अर्गानाइजेशन तंग सामुंटांमा काय नों मिनिस्टार तंगतै एमएलए गोबांमा तंगतै नक्तां ताङै माया दफाना हामजा तंग ताबु नर बरो बर कमाय तंग ताङै तांनं खरां खनाया आबनि बागैनो आं साननानै नायो जे जों दफाना बुखु बायसिमि हामजांमा बायमिया जों खा बायसि हामजांना नांगौ दफानि दुख खस्थनो जों खा बायसि वानसुना नांगौ बनि कगनो जों खानानै नांगौ आबनि बागैनो आं त्रिपुरा मथानि जत सामुं दांनाय ताखौ बुखु जतननो आं कयजावो नरक बुइनि कक बाय अराय फराय तामुंदि बुइनि कक बाय खाता बायदि जों बुसकांगो चिनि बुबागारा फायनाय बुबागारा सबा बोतां साख्लायनाय चिनि बुसकांनि सामुं बोतां साख्लायनाय अ सामुं बोतांगो जों जतन थानसा खालाय जों बुसकांगो आबोबै थानाय ओंखाय अमनो कायसा सोंमु नरकनि जे त्रिपुरा मथानि बिसिं दै जिकेरावनो एदिसिनि बाजार जागमानि नरक सापु दाख्लायते बाहायके खलायके जाखुंनो आबो नरकनि ताम दं नरक त्रिपुरा मथानि बिसिं दै अमंखा गभर्नमेन्टनि अबंखा इको गभर्नरनि बिनि पावार दंगो बजेखौनो बरकनो बे ताम हंजाकाय आं अकगनो यामरक यासागै सानाय चिनि फिके जमाते सामानि जेहेतु टीटीएडीसी मो त्रिपुरा सारंनि बागैसे जेहेतु हा खावै रिजागमानि बेरा रुइ रिजागमानि बा अरो जुदि त्रिपुरासा खरकसानो जेसनो पनो चिनि बुखुं बारानो त्रिपुरा हानि बरनो जुदि एडमिनिस्ट्रेटर दैथांखाय बचिनि त्रिपुरा सारंनि दुख खस्थ बुजिनाय गाय बरन थाङै पाहार एलाकाराव थाङै नुजा
যে চিন বড় মাই মোসে বতেখাই তৈমা নিয়ে বতেখাই এই বিশেষ করে এদিকে আমসাইনি দুঃখ কষ্ট না ববু জিবু সামুং টাং মানানি नै आंबो खाख्लायो आबोनि बागैनो जोंबो दाबि खालायनाय जे तिप्रा मथानिंगो जे खरच तिप्रा सानानो एडमिनिस्ट्रेटर खायै ताई कायसा कमिटि बा एडभाइजर कमिटि कायसा खाय दिना नखौ बा आरो बिभिन्न पलिटिकल पार्टीनि बर रंनोबो जुदि तंखां गाकाय बर उंनान मुसुंखा बर कमिटिनि मेम्बार खालाय दिना नखौ अमो जोंबो नायो